wah adia gangsiun bayi dah zakun jam bawa munce जेबो नङा औ आदै आबौ आमाइ बेनो जाबाय आरोना आंबो भिडिअ बानायग्रा नालाय बानायबाय जोंनालाय सोंनायानो जाखायो भिडिअ बानायनाया थारमानि सोंबाय बोसोराव खनसेया जाखायो आरोना बिदिया ओरैनो खेला गेलेनाय मानाय ओमफ्राय आदैया बेयाव बावनिनो नामा बावनिनो नोंहा बावनिनो एसे थाबैनो फैनानै सराइबिलनि मजाथिनि मजाथिबाबो मोनथिजोबखायो मोसानानै दिन्थिफुंदों दे मोजां बिराद मोजां थारमाने नांलाय खमलाय जोंहा सोंदोंसो आरो सोंनायनाया जाखायो जों गासिबो बर' नालाय थारमाने औ सोंनायना देरसिन सिनायलायनाय बयनिबो सिनायलायना देरसिन सानैजों लाबा देन सफैसिगोन